दिनै बे साना माने जोंनि मोनसे हिस्टरिक सान एनडिएफबि गासै एनडिएफबिनि थाखाय आरो गासै बर' हारिनि थाखायबो मोनसे बेयो जारिमिनारि सान। दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि लाइमोन जोहोलावफोरा गावबागावनि न'आवहाय गिदिंनानै थांफिनगोन आरो समाजावहाय हाबनानै गोजोनै संसार जानायनि मोनसे परिबेसखौ दानानै लागोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ सिगां जेरै सहाय होबोदों बा सासे सादारन सुबुं हिसाबै बिथांमोनखौबो रायजो राजाया जेन' समाजाव बजबनानै लायो बेनि थाखाय आं गासै रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय आरो जों सानो गासैबो रायजो राजाया जोंनि गासै सोद्रोमाफोरखौ केडार्सफोरखौ मोजाङै बरायगोन होनना आं आसा थायो। बेयावथ' जेबो जाहोन थाया जिखुनु जेखि जाया मानो जों मोनथामा दाखालि बे क'अर्डिनेट कमिटिनि थ्रु बेनि दारै जों मोनसे सिदान्थ' लाखादों आरो जों हजों गुवाहाटियाव मोनसे मेलनि गेजेरजों जोंहा डिसिसन दंमोन दिनैनि दिनाव जोंहा मोनसे बेन खालामनांगौनि, नाथाय बिथांमोना मा खारनावहाय सफैनो हायाखिसै जों बेखौ मोनसे अफिसियेलि लाइजाम मोननाय जायाखै। जेखि जाया मानो जों मोनथामा बे क'अर्डिनेसन कमिटिनि थ्रुयैहाय जों गसंनानै दं। बे हिसाबै जों मोनथामा दिनै पेपारनि गेजेरजों बा मेडियानि गेजेरजों दिनैनिफ्राय डिसल्भ खालामबाय होननानै जों फोसावनाय जादों। आवगायाव दंमोन बिथांमोनाबो, नाथाय माखासे जाहोनावहाय माखासे लिडारफोरा सफैनो हायाखै। जेखि जाया मानो जों आसा खालामदों जों माखासे खौसेखौनो जों होननानै जों साननानै लायो आरो बिथांमोना दिनै गावबा गावनि केम्पफोराव डिजिटेल केम्पफोराव खालामदों जानो हागौ, मानोना बियो जोंनि मोनसे हम मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे बियो अर्डारमोन कामान्डमोन। दा बेखौ बिथांमोना निस्सय फालिदों, आं बेखौ बिथांमोनखौबो फालिदों होननानै आं आसा खालामदों। एनडिएफबिआ दिनै डिजल्भ जानायनि उनाव जों बिथांमोननि थांना थानायनि मोनसे राहा लामाखौ जों रोखायै जों दिनैहाय बुंनानै बा बिथांमोनखौ बुजायनानै हरनो जों बिदि सानदों। सरकारा जेरै एग्रिमेन्टआव खालामदों जेरैबायदि जोंनो एकर्डआवहाय जोंनि केडार्सफोरखौहाय जोंनो सुबिदा होनांगौ होननानै बिसोरो दिनै एकर्ड खालामदों। बे हिसाबै निस्सय सरकारा, इण्डियान सरकारा बा आसाम सरकारा जोंनि गासैबो बे केडार्सफोरनि सायाव थांना थानायनि लामाखौ बिथांमोननि सिगाङाव दिनै जों बुंहरनाय जागोन आरो बिथांमोना निस्सय आरो बे इण्डियान गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि थ्रुयै थांना थानायनि राहा लामाखौ मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थादों आरो बियो निस्सय जोंनि लाइमोन जोहोलावफोरा निस्सय जों माखासे बे थांना थानायनि लामाखौ मोनथारगोन आं फोथायनाय दं। औ, बे खोथायाथ' थारैनो नंगौ। मोनसे जोंनि एकर्डनि उनाव मोनफ्रोमबो हादोरावनो बियो राजनितिकआव लोब्बा लाफैनांगौ जायो। लोब्बा लाफैनांगौनि जाहोना जाहैबाय जोंहा मोनसे एकर्ड दङ। बे एकर्डनि थ्रुयै जोंनि आरो गथ'फोरनि थांना थानायनि रायजो राजानि जेनोखि आसा, बे आसाखौ जों मावफुंनो थाखाय बा फुलफिल खालामनो थाखाय जोङो मोनसे राजनितिकआव जों बाहागो लानांगौ जायो। राजनितिकनि दारैसो जोङो गासैबो जोंनि जेनोखि एकर्डनि दफाफोर बेखौ जोङो मावफुंलांनो हायो आरो बे राजनितिकआनो जोंनि मिरु सरकार बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जेरैहाय सोलिबाय थादों बेजों जों गोरोबनानै बा बेजों थानानै जों मावलाङोब्लासो जोङो मोजाङै माने मावफुंलांनो हागोनखौ जों सिन्था खालामो आरो जों नोजोर बोबाय थादों। नंगौ, थारैनो ससियेल मिडियाफ्राव गोबां ओंखारदों जे जोंनि बिबिआर फेरेंगा बेखौबो गाबोन अखानायै जइन जाहैसिगोन होननानैबो बुंसोलायदों, खिन्थु बे जोंनि गेजेराव दिनैसिम अफिसियेलि बेबायदि थांगोन ओरै फैगोन बेनि जेबो फोरमान गैया। बिथांनिफ्रायबो जोंनिसिम जेबो इउपिपिएलआव थांगोन होननायनि मोनसेबो लाइजाम मोननाय जायाखै। खिन्थु मोनसे खोथाया रोखा, जुदि बिथाङा जुदि थाङोब्ला आं निस्सय बिनिफ्राय अफिसियेलि लाइजामखौ मोनगोन होननानै आं नेनानै दं। दा जिखुनु जाया मानो बे बाथ्राया ससियेल मिडियाआव फोसावनाय, बे ससियेल मिडियाआव नंगौ नङा माखासे जाजबो खालामनांगौ जायो। बेनि थाखायनो बियो सैथोथा जानाय नङा बेखौ आं फोथायनाय दं। जों ओरैबायदि माबाखौ जों सानदों, जाय सरकारा, जाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जायखौ लोगो लानानै मोजाङै जोंनि इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ स्टेटनिफ्राय लानानै रिजिनेलनिफ्राय लानानै आरो सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जों बेखौ मोजाङै नोजोर बोनानै जाय गभर्नमेन्टआ जोंनि दफाफोरखौ मावफुंनानै आरो जौगाथाय मोजाङै लाबोनो हायो, बेबायदि जों गभर्नमेन्टखौ जोङो सायख'नानै जोङो सापर्ट खालामगोन होननानै जोङो सिदान्थ' लानाय जादों।